भिडिअआ ओरैसो थांबाय नामा बोरै जाखो? हेलौ लोगोफोर, नै फैलायबाय जोङो लाइभआव दसे एसे गोनां खोथाफोर रायज्लायनो फैदों आरो गोनां खोथाया बेनो जाबाय मा होनो माथो दिनै लाइटआलाय मोदान साथिनाथ' खालारालाय खम जादों नामा? जों रायज्लायनो फैनाय खोथाया बेनोदि मा होनो बेंगालराव बा ओरै केरेला साइडआव माने कर'नाया जाफिनबाय होनदों। जाफिनबाय माने दा निउसाव ओरैबायदि जागासिनो आरोना मास्क लाफिनलायनाय दिनै 700-800 मोनदोंनो दिनैबो नै माबायावबो गुगोलफ्रावबो नायोब्ला नोंथांमोना नुगोन आरोना नंमारगौना नंमारा होननानै केरेला कर'ना निउस होनानै नायबानो मोनगोन। दिनैनि कर'ना बे स्टेटासखौ नायबा नुगोन आरो दिनै एकदम ओरैबायदि जादोंना दामाने मा जाबावनांगौ जाखो कर'नाया जुदि जाफिनबाय बा मा खालामबावनांगौ जाखो बेयावबो डिसिसन लासिगोन होनना बुंदों आरो ओरैबो निउस होगासिनो दं निउसखौ जों नायगासिनो दं ओरैबो माबा गाबोन समफोरनिफ्राय मास्क लाफिननांसिगोन बायदि होनना बुंदों आरो घटनाया आरो आलागसो जालायबाय ने जोंहा ओमफ्राय फैनानै बावाखैनो थाइसे फैसा खामायजेननो हायाखैनो बे समावनो आरो बिदि जाना होबावबायब्ला मा खालामबावनांगौ जाखो साननानैनो मोनला आरो खामायजेननोनो हायाखै लानाय फैसाफोरखौनो हरफिनजोबनो हायाखै ओमफ्राय दानो जुदि कर'नाया जाफिनथारमारबायबा जोंबोथ' न'आव थांनांगोन ना उफाय गैया थांफिननांगोन। कर'ना बे जाबाय थानाय टाइमावबोथ' बेवहाय थानानैबो मावबाय थानो हानाय नङा आरोना दा मावफुबाय थाथारदोंमोन जोंबो खामानि ओमफ्राय बोथोराबो माबायदि जाबाय थाखो बोरै बिदि कर'नायानो खेबले खेबले फैबाय थानो नागिरो खाफालानो गैया आरो जोंफोरनाव माने मावनानै जानो थाखाय चान्स गैयिबायदिसो जाबाय माथो एसे खामायजेननाय बोथोरावबो सिगाङावबो जोंनियाव बिदिनो बेमार जानाय मा जानाय जानानै होलांबाय आरो दा बाव फैनानै खामायनो फैफिनबाय दा कर'ना जानायसो ग्रोब लोगो मोनफिनबावलायबाय आरो दा ओरैबायदि आरोना ओरै केरेलायावथ' दा ओरैबायदि दावराव माने जों खोनानायाव आरो निउसाव नुनायाव ओरैबायदि आरोना दा मास्क लायाबानो ओंखारनो मोना बायहेरायाव बेफोरबायदि लकडाउनफोर होगोन बायदिसो जाफिननानै दं आरो दा सोरबाफोर बेंगालर आरो केरेलाफोरनिफ्राय नायदोंबा कमेन्ट खालामना खिन्थाहरदो दे माबायदि जानानै दं केरेलाफोरनिफ्राय नायदोंबा खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै माबायदि जानानै दं बेयाव दा बेनोमोन आरो दिनैनि सावरायनो गोनाङा ना नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय लाइभखौ जाहाथे बयबो नुहैलायो सोरबाफोर निउसफोरखौ नायाखैबा नुवाखै जानो हागौ नालाय जोंहाथ' जों निउस नायबाय थायो जोंना आरो मालिकआबो खिन्थाबाय थायो आरोना गाव निउस नायनानै गाव निउस नायनानै बुंबाय थायो नै बिदि बिदि जादों बिदि बिदि जाबावलायबाय होननानै खिन्थाबाय थायो आरो जोंबो नायखायो आरोना दा बेनोसै आरो ओरैबायदि जानानै दङ कर'नाया माने खारमाराखै आरो दाबो जायगा जायगा जागासिनो नालाय दा बेनोसै गाव गावबागाव मास्क लाफिननाया मोजांसै आरो गाबोन समफोरनिफ्राय जोंबो मास्क लानानै ओंखारफिनसै बायहेरायाव नङाबा उफाय गैला बे कर'ना टाइमाव जानाय नङा आरो दा आं बिनि थाखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायो जों गोजानाव दंब्ला गाव गावबागाव सेफटि थाफिननाया मोजांसै आरोना बे कर'नाया आरो जानानै बे बेंगालर बायदियावबो फैयोब्ला लकडाउना जानो हासिगौ जायफ्रा न'आव थादों बिस्रा सेफटि जागोन जोंहा एसे गोजानाव थानाय हिसाबै गावखौनो गाव एसे माबा थानांसिगोनलाय आरो आंहाथ' एकदम मोदोमानो दासिमबो मोजां जाथाराखै मोदोम मानलुनाय मानायानो दासिमबो खारनो रोङाखै दा आरो बे कर'नायासो फैबावलायबाय कर'ना बोथोरावबा माबायदि जाबावलायगोन साननो गोनाङा बेनोसै आरो जिखुनु कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे लोगोफोर सोर सोर बहा दङ बहा थानानै नायदों बेखौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे लाइभआव फोरमायहरबानो जाबाय दे
ओरैबायदि टेनसनसो जाबाय आंलाय ओरैबायदि टेनसन जाबायना मा खालामबावनांगौ न'आव थांफिननांगौ ना मानांगौ फैसा थाइसेबो गैया न'आव थांफिननो थाखाय ओमफ्राय जुदि कर'नाया जानानै बिदि अफार जायोब्ला बै समावबो थांनो थाखाय खस्थ' जाफिनलायगोन आरो इन्जेकसनालाय लाबायमोन सिगां लानाया इन्जेकसन लादोंमोन ओमफ्राय इन्जेकसनाबो खामानि होनाय नङाना बे बाराव आरो गोख्रों फैदोंसो होनना बुजिदों माने दस्रा टाइपनि कर'नासो आरो सिगांनि फुराना कर'ना नङा गोदान कर'नासो होनदों आरो दा दहाय जोंना माने मेडाम आरो ओमफ्राय सारा खिथाफैदों आरो गावसोर टिभियाव नायनानै नुदों ओमफ्राय जोंनोबो खिथादों निउसखौ गाव मबाइलाव देखायदों आरो जोंबो फोथायाखैमोन ओमफ्राय जोङो सार्च खालामनानै नायदों आरो गुगोलावबो सार्च खालामबाय आरो इउटुबावबो नुगोन आरो ना कर'नानि दा मास्क हमनानै बेरायनाय मानाय बेफोरखौ नुफिनगोन आरो ओरैबायदि जानानै दं बथारमारि Madam Mr. Ram, thank you. लाइभआव फैनानै कमेन्ट हरनायनि थाखाय बहुत बहुत शुक्रिया धन्यबाद ओमफ्राय दा मा होनोना नैबे कर'ना बोथोराव गिनांगौ जानोसै आरो बिराद गिलुं गिलुं थानांगौ जासिगोनलाय हेल' हाय सुमि बसुमतारी हाय मा खबर होनदों खबरा मोजाङानो ओमफ्राय दा खबरा बेनोसै आरो बे कर'नायानो गाज्रि आरो ओरैबायदि आदा आरो बाजै मा खबर फ्रम कर्नाटका बासन्ता बर' बासन्ता बर' नोंथाङा खोनाबायना बे कर'नानि दा लकडाउन जाफिननो नागिरनायखौ बा कर'नानि मास्क लाफिननांगौनिखौ खोनाबायना खबरखौ निउसखौ नुबायना जारला जानोसैलै ने बिथाङा मा हरगासिनो दं एस 77 एस 50K मिस्टार राम राम गेमार आं बुजियासै नोंथांनि कमेन्टखौ दे कमेन्टखौ एसे मोजाङैनो हरबानो जाबाय बर'नि मोजाङै बर'खौसो बुजियो जोङो फरायलेखा नङा फरायलेखा मानसि नङा आरोना ओरैनो फिसा फिसौ क्लास 4 क्लास 5 फरायनायल' जोङो बुजियो आरोना बेफोरखौ बारा इंलिसफोरखौ बारा बुजिलायलाङा बर'नि कमेन्ट हरबासो बुजियो आरो दे बर'नि कमेन्ट खालामबानो जाबाय दा नै जोंना आमोखिया मा जय श्री राम ब्र आप कहाँ से हो ब्रो मिस्टर राम राम और आपने कमेंट किया था ना फर्स्ट में नेम प्रांजल नजरी सिटी और बतरमारी ओके बतरमारी से देख रहे ओके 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 जय श्री राम ब्रो दा बुंनो थाखाय जोंनालाय माथो दंबावो भगबानफोरनावनो दोनाबानो उफाय गैला नङा होमबा जा खालामो बेनो खालामलांजोबगोन थैनाय थांनाय बेनो नङा होमबा लांनांगौ लाबोनांगौ जन्मबाबो बा लांफिननांगौब्लाबो बिनिनो आखायाव नङा होमब्ला जिखुनु बेमाराथ' फैबाय जेन'ब्ला मा जाबावनांगौ जाखो बेखौनो सिन्थासै आरो बे कर'नाखौल' गिनांगौआ बिराद टेनसनलै लोगोफोर फैसा लानायफोरखौ सुख'नांगौआसो जारला जानोसै बे कर'ना टाइमाव जुदि न'आव थांफिननांगौ बोरै सुख'गोन बेखौसो सिन्था खालामनांसिगौलाय आरो बोथोरफ्रा मोजांबालाय लाफिननायफोरखौ थाब थाब सुख'फिननो हागौमोन जुदि कर'नायाव थांफिननांगौब्लाथ' ओरैनो दाहारफोरखौथ' मिथिखागौना दाहारफ्रा माबायदि बारायो न'थ' हा था एरखुलांला जालायनाय ना जोंनाथ' दा हा हु लांनोनो जोंनि हाखौनो गैया मोनसेबो मोननाय नङा आरो जोंना हायानो गैखाया नालाय मालायनिखौ सुख'नांगौसो बैखौ सुख'फिनबासो बिसोरो लांनो हागोन दा जोंनि हायाव अलरेडि मानसि दंखायो दस्रा थाखानाय बेखौनो जों सुख'नो हायाखै ओमफ्राय बे दाहार लांग्राफ्राबो जोंनिखौ माने लिरनो हाफैनाय नङा आरो मानो होनबा मालायनि आखायावसो नालाय दा हाया मालायनो होखानाय दा जिखुनु बेनोमोन दिनैना एकदम कर'नानि बिराद टेनसन जानानै दं आरो जुदि बावबो जाफिनबावमारोब्ला मा खालामनांगौ बेखौनो सानगासिनो जों सानैजों
ओंखामखौनो जायाखै नै दाबो थोरसि लथा सुवाखै ओरैनो दंगासिनो थ' बिमा ओंखाम संहैसै थ' र' ओंखाम संहैसैथ' दाउदै दङ दाउदै जानोसैलाय ने कर'नाफ्रा जाक थाक थैनांगौबा थैखागोनलै थैखाब्लाबो मोजांसै थ' ओंखाम संहैसै ओंखाम संना जाहैसै थ'दो खर' गरम जादों टेनसनानो टेनसन ओंखामफोरसो संनोसैलै फैदो ओंखाम संना जानोसै टेनसनफोरखौ गाबोनफोर रायलायफिनसैलाय दिनै टेनसनखौ एसे स्रां खालामनानै ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै फैदो दिनैनि टेनसनखौ जोंहा लोगोफोरनो खिन्थाहरगनो हाखाबाय गाबोन गोदान टेनसन लानानै गोदान टेनसन मोनोब्ला गाबोन फोरमायहरसैलाय फैदो बिमा फैदो ओंखाम संना जानोसैलै जाला ओंखाम संसै लोगोफोर ओंखामाबो दहाय फुङाव संखानाय दङमोन फैनानै जाला जोबफैबाय आङो दा एसेल'सै आरो बेखौ संना जानांसिगौलाय बे बाराव आरो बयलारफोरबो बेदर सेदर बेफोरखौ जानायखौ बन्द' खालामथ'नांसिगोन आरो दा कर'नानि नालाय कर'ना बोथोराव बेफोरखौ जाजाथ'नाय नंला आरो बोथोर गरमाव बेफोरखौ एसे गारथ'नांसिगोन जाहाथे नोंथांमोनाबो बेंगालराव दङबा बयलारफोरखौ एसे गारथ'दो एसे बयलारा दामानि गाज्रि जासिगोन आरो बन्द'आनो जासिगोनलाय नङा होमबा कर'नायाबो जुदि फैफिनबाय बावबो जाफिनबायोब्ला सेस जासिगोन बाय बाय माय फ्रेन्ड एन्ड आइ एम क्लास 5 जय हिन्द ब्र RIP बहुत मिस करता है बाप रे मिस कर रहा है बहुत हमारे बच्चे को आज बहुत मन कर रहा है याद कर रहा है आज बहुत क्या कर सकता है अभी तो हम लोग याद ही कर सकते हैं ना याद करने के अलावा अभी कुछ नहीं है जब मन में आता है जब दिल में तरह तरह के आवाज आने लगता है कैसे क्या करो इतना देखने का बाद भी हम लोग बचा नहीं पाए अभी वैसी को मन करता है आई एम सॉरी यार मन करता है बहुत बता दिया आप लोग को फैदो ओंखाम संसै बिमा खोनाबाय फैदो ओंखामा एसेल' ओंखाम संना जानोसै हेल' लोगोफोर बोरै जाखो दे कमेन्टफोर हरलायदो माथो सिरि थायो नोंसोरलाय कमेन्टफोरखौ मानो हरनो गोसो जाया नायनानै सिरि थाबाय थानो नाङा कमेन्टफोरखौ हरनो एसे नाजादे कमेन्टनि फिननायखौ जों लगालग हरफिनगोन नोंथांमोना जेरै कमेन्ट हरगोन जेरै जोंबो बिदिनो कमेन्टखौ रिप्लाय हरफिनगोन आरो बेनिखायनो नोंथांमोननि कमेन्टखौल' जों नेनानै थाबाय थायो कमेन्टखौ थाब हरनो जोंबो थाब हरफिनगोन आरो जाखांफैयो नोंनि महरा सोर नों फैयो आंनि गोरबोआव आं मोनसे मेथाइ खोनासङो आज हमारे साथ हमारा बच्चा होता तो कितना अच्छा होता है ना दिल में जख्म लेके हम लोग जी रही है तरफ तरफ की जी रही है
सिन्थाजों साननाय मानायजोंसो गोसो गोरबोआव दुखु लानानै थांनानै दङ आरो। बबेनिफ्राय मोनफिनखो फट'खौलाय बेखौलाय? दंखायनांगौ। सेब थाफिनदों? ए बोरैथो सेब थाफिनजोबखो? नों हराखै दालाय बाव आङो? माला? दाख्लि। औ हरदोंमोन ने। मा होनबावनो देखा खालामदो। कमेन्टबो खालामा माबो खालामा। ओरैनो नै माबा माबि साननानै गाबनोसो ओंखारलायलांखाबाय आं आरो गावस्रा कमेन्टखौ खालामबावा। लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा। कमेन्ट खालामाबाथाय मोजां मोनालै गावस्रा कमेन्टखौनो खालामा। दा गाबगोनसोरा आं एसे गाबनानै देखायनोसै नामा कमेन्टफोर खालामनायनि। कर'ना जानायखौ मिथियाखैना नोंसोरो ओंखायनो कमेन्ट खालामाखै। न'आव थांजोबनांसिगौनो नै कर'ना जाबा। सिगाङावबो जोङो जेब्ला जोङो बेसेबाङावमोन 2022 ने ना 21 2021 जाबा 2021 लकडाउन जादोंमोन ना बे समावबो आं दंमोन आरो बाहायनो लकडाउनाव ओरैबायदि खस्थ'मोन आरो दाबो बे टाइमानो गिदिंनानै फैफिनगासिनो आरो। बै समाव आङो न'आव थांनो नागिरबाबो थांनो हायाखै आरो जेब्ला जोंना नानिया उन्दैमोन जोनोम जागोदानमोन आरो 2021 जोनोम जादोंमोन नालाय एप्रिल दाननि 25 तारिखआव बै समाव आङो थांनो हायाखैमोन आरो न'आव लकडाउन जाना होनानै बेयावनो थाबाय थानांगौ गोनां जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आं थांदों 2022 न'आव थांदों आरो 22 थांनाय लोगो लोगो बिनि बेमारिखौसो नायनो थांनाय ग्रोब जाहैदोंमोन आरो। थांनानै आङो ओमफ्राय साननै सानथाम थानानै 10 दिनसो थानानै फैफिनदोंमोनबो ने फैफिनदोंमोन खामानि मावनो फैफिनदोंमोन आरो बे समाव लकडाउनफोर गैलामोन जेबो गैलामोन आरो 22आवथ' जेबो गैलामोन नालाय स्रांजोबबायमोन बे समाव आरो आं फैफिनदोंमोन। फैफिननायनि 10 दिनसो थानायनि उनावनो बारा जाथारनानै आं थांफिननांगौ गोनां जादों। लोमजाबाय थायो बे समाव आंखौ लेंहरफिनबाय आं पटकसे थांफिनबाय आरो डाइरेक्ट थांनानै गुवाहाटियाव लांबाय गुवाहाटियाव थाहैबाय। बेयावनो हजोंनो माबानाय देखायनाय मानाय बावनो लासै जाबोबाय आरो बिदिनो गोबां खामानि दं रायलायनांगौबा मोनसे स्क्रिप्टफोर लिरहैयोब्ला मोनसे फुल मुभि जागोन 4-5 दिससो ओंखारगोन आरो खिथाजोबनांगौबा सुरुनिफ्राय लानानै खिथानांगौबा ओरैबायदि आरो बे टाइमानो दा बे कर'ना टाइमानो नै दासो लासै फैफिनगासिनो बाव। बेनिखायनो दा बे कर'ना ग्रोब लोगो मोनफिननायखाय मिस खालामफिनो आरो बै समाव जोनोम जानाय समाव आङो नायहैनो मोनाखैमोन नालाय दा गोबां आंखौनो आं दा बिराद दुखु मोननानै लायो आरो आं जोनोम टाइमावबो नुवाखै होननानै। आंनि आन्दाजाव आं मोजाङै अननो रोङाखै मोजाङै नायनो रोङाखै बेफोरबायदि सानना लासै आरो आं दा गावखौनो गाव। आं न'आव थानानै नायबाय थानो मोननायमोनब्ला जेबो जानाय नङामोनदां बेफोरबायदि सानो आरो गोसोआव सानो आरो ओमफ्राय जायोना जायामोन बेखौथ' मिथिया। जोनोम जागोदानाव अननो मोनाखै आरो आं माने आं 7 मास जानायजों बे जोंनि नानिया 7 मास जानायजों आङो न'आव सहैनायजों जादों बे समाव कर'नाबो जोब्बाय आं थांबाय बिदि जादों आरो जोनोम जानानै 7 मास जानायनि उनावसो आं नुहैखादों। जेब्ला 7 मास जायो अब्ला बेना बेमाराबो सुरु जाबाय। बे बेमार जानायनिफ्रायनो जानायानो जानाय नै
दाखालि थांनाय माबायाव जुन ना जुलाइमोनलाय जुलाइनि 24 थारिखआव थांनायनि बेनो टाइमा जाफिननायखाय बे थांफिनबाय आरो जों साफ्रोमखौबो नागारनानै थांफिनबाय मालाय गावनि जायगायाव थांफिनबाय बिदि जादों आरो दा बे कर'ना टाइमानो आरो फैफिनबावबाय नै दा न'आव थांनो हाया मानो हाया बेफोरबायदि जाफिनोबा आरो आलदा जानोसैलाय मा खालामनो आरो जाबाथाय आरो हमथानो हालालै ओरैबायदि जायो कर'ना बुंनो नाङा आरो कर'ना होनबाथाय गाज्रिथार नैबेखौ बोरैबा अन्थावथाव नुखायोमोन इयारफन लानानै गेलेनाय मानाया थाबायोमोन ना इयारफन लानानै ओरैबायदि बेफोरो ओंखाम जानानै गेलेनाय मानाया बेफोरखौ नायफ्लांबाथाय बोरैबा दुखु मोनो थ' ओंखाम जाला खिचमत में तेरी हम नाम हो गया भिडिअ बानायनाय माबा बानायनाय गैया आंनाव खालि फट'ल' दङदां गैया भिडिअबो थानांगौथ' गासिखौबो हरजोबखादों भिडिअबो हरदों फट'बो हरदों गासिबो हरजोबदों आरो नैबे समनिफ्राय नैबे समाव आं सहैजेननाय माने न'आव बे सहैजेननायनिफ्रायनो बेमारा बेना सुरुमोन आरो गोरलै समाव इसिबां मोजां देरबोबाय देरनानैसो लासै लासै जाबाय आरो एसेबां दुखुनांथाव बिदि जाबायबायना होयोलै देरफुबायनाय समावनो मिस्टार आर प्रदुगा कमेन्ट हरदों हेल' ब्र कमेन्ट नाय फराय कमेन्टखौ जों नायनानै फरायगासिनो ओमफ्राय दा रावबो फैया आरो कमेन्टफोरखौनो खालामाना ओंखायनो नायनानै ओरैनो दल'सो थागासिनो जों सिगांनिखौ फरायजोबखांबाय ओमफ्राय दा नायनायाव रावबो कमेन्ट खालामाखै मा जादों नोंथाङा कमेन्ट खालामहरबाय गोजोननाय मोनबाय आरो गोसोखौ दे मा सोंहरनांगौ नोंथाङा सोंहरफिननो हासिगोन जोङो नोंथांनि कमेन्टखौ नायबाय कमेन्ट खालामहरफिनबानो जाबाय दे मा खालामो ओंखाम जाया मा जाया जोङो नै थाथ'गासिनो दाबो ओंखाम संना जाथ'वाखै आरोना बेखौनो बे दा कर'ना जानायनि माबाखौनो रायलायलायगासिनो जों सानैजों बोरै मा जाबावनांगौ होननानै जाखांबाय नामा ब्र जाथ'वाखै दासो माबानो मा होनो डिउटिनिफ्राय फैनानै दसे लाइभ फैनि होननानै बे दानि कर'ना फैफिननायखौ खिथानि बयनोबो होननानैसो जों दा लाइभ फैदों आरो दसे जेबो थोरसिबो सुवाखै लथाबो सुवाखै सानैबो ओरैनो नै जिरायनासो दंगासिनो दं बेहा सिगांनि नानिनि फटकफोरखौ नायगासिनो आरो नानिनि फटकफोरखौ नायफिनगासिनो बेयो माबायदिमोन गोरलैनिफ्राय बोरै बोरैमोन बेखौसो नायफिनलागासिनो बे दा गोरलैनि फट'खौसो नायफिननानै माबागासिनो नै बिफा फिसा फटक लानाय ओमफ्राय गाव सानैजों नानिजों गावजों फटक लानाय बेखौसो नायगासिनो आरो बेयो नोंस्रा जाखांबाय नामा जोंहाथ' दासो नै फैनानै सङाखैबो जायाखैबो संसिगोन र' दसेनि उनाव संनानै जानोसै गाबोनथ' सुटिलाय नालाय गाबोन रबिबार सानडेनि गाबोन सुटि मोनो जोंना आं गाबोन मोनसे जायगायाव थांगोन बायदि मोनदां औ कर'ना भाइरासआ माने माबायाव जाफिनबाय मा होनो केरेलायाव जाफिनबाय आरो मास्क लाफिननांगौ मानांगौ बे गासिबो जाफिनजोब्बाय ओमफ्राय दा जे बे बेंगालुरुआवबो 10 दिनसोनि उनाव बा गाबोन समफोरनि गेजेराव बिदि मास्क लानांगौखौ कम्पालसारि मोनसिगोन होनदों आरो ओरैनो जोंनियाव दा नैबे कर'ना माबाखौ मोनथ'वाखै आरो दा केरेलायाव अलरेडि जाबाय 800-900 जन फैदोंनो सानसेयावनो बिदि मोनगासिनो आरो केरेलायाव
बे केरेलायाव जाबायबाथ' बे बेंगालरावबो फैनो बारा गोबाव नाङाना एफा खाथि जायगा जेरै जोंनि चिरांजों क'क्राझारजों बेफोरबायदिल'सो ना बारा गोजान नङाना बेथ' ओरैनो नांजाबलायनाय गाबोन समफोरनो बावबो बारग'नो हागौ आरो लासैनो बे सिगांनि बायदि बे लकडाउन जाफिननो हासिगौ गोसोखांब्ला दुखु मोनो ब्र होननानै भिडिअखौ होनायाव आं गासैखौबो मोदै गवाबा थानो हाया ब्र मिस इउ होननानै माथो खालामनो ब्र अनेक मिस खालामो आरो दा नै मिस खालामनानैथ' बेबो नायदों नै फटक नायगासिनो बेबो बेखौनो सिगांनि नानिनि फट'खौनो नायफिनलागासिनो आरो जों सानैजों नायलायगासिनो ओमफ्राय आं लाइभ फैनानै बेफोरखौनो रायलायगासिनो आरो एसे उन्दुबाय आच्छा अर सायदों गोजां हा गुसु नोंखौसो होनदां आङो अर सायदों नामा होननानै आच्छा औ दा 10ता जाबायना बोरै जाखो बिसिना गावसिना सों बेमारा बोरै जाखो सोंदों दासो फैदों बावाखै दसे जिरायदों संनाखै दाबो आच्छा जाम्मु माने जाम्मु काश्मिर ना माबा फुंनि 10तानिफ्राय मोनानि 8तासिम जाम्मु आंना काश्मिरनिफ्राय नामा ओमफ्राय हौवाना माबा फुंनि 9तानिफ्राय जाम्मु काश्मिरनिफ्राय नायदों नामा ने जाम्मु 1:30 काश्मिरनिफ्राय ओमफ्राय 4:30 थांनानै बिराद गोजाननिफ्राय 9तासिम नायदों आरो बानायदों ने आंबो जाम्मु काश्मिराव थांनांगौ मालाबा ओमफ्राय नै बेरायहैनांगौ मोनानि गैया जाम्मु संथ'वाखै काश्मिरखौ दासो नुफेराखै आङो नुफैनो बावाखै थांफेरनायाखै मालाबा बेरायनो थांनांगौ र' गोजान जायोना बिरादनो आंबो ओरै बिनि जोंनिफ्राय खाथियावनो मावो सिगां दस्रायाव मावदोंमोन ओमफ्राय दा मालाबा दस्रायाव थांगोन र' मावफिनबाय आङो बेरायहैगोन दे बिसिनि दखान बेरायहैब्ला खाथियावनो नोंसिना जाम्मु काश्मिरावनो ना न'आ नोंसिनियाव दा स्टार्टिंआव नोंसिनियाव दस थांनोसै होदोंमोन आरो नोंसिनियाव थांनानै लासै जायगाफोरखौ बारायलांगोन होनदों बेरायनानै आरो आं फैनोसै दा जागोन ना गोदानबोना रावफोरबो रोङा बांद्राय बेखायनो बिराद एसे नायनो गोसो दं आरोना जम्मु लासैनो काश्मिरखौ बारायलांगोन होनदों आरो ओरैबायदि मोजां मोनो आं जम्मु काश्मिरनि भिडिअफोरखौ नायोब्ला ए औ आच्छा जानुवारियावहाय फै ब्र दे थांगोन दे जोङो हाउस बुकिंमोन ने न'आव थांनाय जाबा आङो हाउस थांगोन दे बुकिंमोन बोरैबाथार मोनथारो आं गासिखौबो फोसाबजोबनो थारनांगौ न'आव थांब्ला जों थांगोन आरो दे अबाव मावदों डिब्रुगড়आव बावनो मावबाय मावसिगोन गावहा एप्लाइ होदों ओमफ्राय बोरै जाखो नों गथ'आलाय मारै जाखो नोंसिनालाय दा लांनांला हस्पिटालाव ना माथो दाबो बे हस्पिटालावनो दङ आयु बोसोर बेसेबा थानांगोन न'खौनो गारनानै फैथारबाय होननायनिसो जाबाय फैसा थाखा जोबस्रांजोबाबा हस्पिटालनि खामानि जोबालै औ मोजाङानो होनबालाय नोंसिना ना मोजां जासिगोन होनबा नोंसिना मालाय दे माबा बिफानाव हरलाय नेपालिया मा नाम मोनलाय बिबेक बिबेक बिफानिया नाम्बारा आंनाव दंमोनथ' रावबो गैथ'ला नामा ना कमेन्टफोर खालामहरदो दे आंबो दाख्लिनिफ्रायनो गोसोखांगासिनोमोन फन हरनो ओमफ्राय आंना रिसार्जबो माबो गैयामोन नालाय निउ बिबि लादो ब्र' मोखाङाव खुसि फैगोन
संथ'वाखैनो दासो सानथ'वाखै संनो र' नागिरदों बिनि बागै दा सानथ'वाखै आरो दा माबा आलु बुट दंलाबायो मटर बिनि दंलाबायो खोथाखौ र' उनाव साननोसै दा सानथ'वाखै आरो बर्थमान खस्थ' एकदमबारे मोननायनि थाखाय आरो 12था जोङो 11थाबासो उन्दुनाय जाखायो सङै माइ जायैनो गोबां दाहार दङना दाहारफोरखौ सुख'ग्रोजोबनो सानदों आरो फैयै फैयैनो 9:30 जाफैखायो बेना बे 9:30 गखायो दाहारफोरखौ नालाय बेना माबा सुख'खांजोबबासो 9:30 जोङो 20आवसो गयो नालाय बेना बिनि फैयै खोथाखौ फैयैनो सानसिगोन आरो 9:30 दा गोबां दाहार जानानै थांबाय 10था नालाय जोंहा जाफैखायो सुख'नो 10था हायाखै बेफोरखौ सुख'ग्रोना लाजोबनि बिनि उनाव बिनि खोथाखौ सानसिगोन आरो बर'फोर दोङोना बर'फोर बेलेगफोर जों मावनायाव बर'फोर गैया जों गामिनि दङ आरो सानै बे आं मावनायाव गैया आं मावनायाव आं हिनजाव हारसिंल' हौवाफोर गोजा जोंना दखाना मोननै नालाय दखान मोनसेयाव हिनजावफोर हौवाफोर दङ ओमफ्राय आंहा हौवा सासे आं हिनजाव सासेल' ओमफ्राय मेनेजारल' थायो जोंना दे साथामल' कमेन्टआव हरबावदोलाय दे माबाफोर बै सोंहरदों दखाननि देरसिनावहाय दंबावोबा सोंबावदोलाय दे हौवाफोर बिराद मोजां मोनो आरोना बिदि साब्रैसो कमेन्ट हरनानै हिनजावफोर सोंहरोब्ला साब्रै दङ खिथानोबो आरो मोजां मोनो ओमफ्राय साबा रायलायनोबो मोजां मोनो ओमफ्राय गाव आंजों हारसिंल' सयजन रायलायबाय थायोबा बरिं मोनो आरो लाइभ फैनायनि माने नांबाय आरो बिदियाव आंनाव दंना गैयाथाय हौवानाव दंदां टाइमखौ मोना नै जै फुङाव जै फुङावहाय टाइमबो जाबायना रावबो गैथ'थारला दा थान्दा बोथोर नालाय बयबो उन्दुबाय जानांगौ नङा होमबा बायखौनो लाथ'नांसिगोन नामा ना रावबो गैथ'ला माथो सिरि जाबाय दा उन्दुनायनि सम जाबाय ब्र एसे लेट जादों लाइभ होनाया जोंहा टाइमखौ मोनाना हनै लाइभ होनोनो बे टाइमावल' टाइम मोनो उफाय गैया बेफोरबायदि टाइमावल' लाइभ होआबा मानो होनोबा टाइमाबो जोंना मिलाया नालाय बिनि थाखायनो उफाय गैया आरो नाम्बारफोराबो गैला बायला बे सोरबा टाइमावसो सोरबा होआबा सिनायनाय उफाय गैया सिनायनायफोरना लानो रोङाखै ना टाइमखौनो बे माबाखौल' टाइम मोनखायो जोंना 9थानिफ्राय बे 10था 11थासिम बेफोरबायदियावल' भिडिअफोर लाइभ लाबोनो थाखाय बिदियावल' टाइम मोनखायो आरो बिराद लेट जायो आरो बे समाव आरो जोंनि हजोंहाय उन्दुनायनिसो टाइम नालाय रावबो मबाइलखौ आं थुबाय थानो हाया नाम्बारा मोननै नालाय नोंना गोजां बोथोराबो बेखौ एकदम लादोंना बेखौ लादों साननानै बेयावहाय मबाइलफोरखौ इउस खालामबाय थानो हायाना बै जों बायहेरायाव थाग्राफोर बेफोरबायदि बेफोरल'सो दाबायदि टाइमसिम थासै नङा होमबा बेखायनो नङाबाथ' माखासे मानसिफ्राथ' दा दे दे गैया हरबो गासिबो थौबाय उन्दुजोब्बायानो जानांगौना हर थौबायना 10था जागौलायबाय नै दा दे दे 10था 16 जागौलायबाय नै दा बे टाइमावथ' रावबो थालायानो बर्थमान मोजाङानो ना नोंसिना बिबेकनि नाम्बारा मिस्टार आरो गैया प्रडक्ट मोजाङै दङना दखरफोराव खयथानिफ्राय स्टार्ट जायो डिउटिया जोंना डिउटिया फुङाव 8:30आव थांनांगौ 8:30आव थांनानै ओमफ्राय 1:30आव आङो गबोयो 1:30आव गबोनानै 4:30आव थांफिनबावनांगौ आरो 4:30आव थांफिननानै दा मोनानि 9थासिम आरो 9:30 बा 9थासिम एखमबा कास्ट'मार बुरजा जाबा 9:30सिम जाहैयो ओमफ्राय ओरैनो रावबो गैयाबा 9था राइट अबाव दङ दा डमिकाइन्स अबाव दं होनदों जोङो बेंगालराव दङ दा बेंगालराव सानैबो दङ बेहा नै ओरै मबाइल नायगासिनो फिसाजोनि फटकफोरखौ सिगांनि फटकफोरखौ नायफिनलागासिनो आरो बि दाबो नै नायगासिनो नै माबा बोखो गावनि फट'खौ नायलायबावो नुवाखै मा नायदों बियो जाथ'वाखै जानाया दाबो बिब्दिनोसै जेरावबो ब्र' खबरफ्रा आंना दे मोजाङानो जिखुनु मोजाङै थानो हानायानो मोजां आरो बयनिबो ओमफ्राय जोंना डमिकेन्सआ मा बुंदों जाखांबाय नामा होनदों गैया जाथ'नो दाबो सम मोनाखै
मोजाङै थादो आदा मोजांखौथ' थानो नाजायो ओमफ्राय बोथोरफ्रानो माबायदि जाबोगासिनो नै दा आरो कर'नासो खोनाबावलायबाय जाबावनाय मा खालामबावनांगौ जाखो बे कर'नाया मा खालामबावो जाखो बेनोसै आरो दा सिन्थाया जोंना कर'नाया गोजाङा बावहाय ओरैहाय माने बेंगालराव मिडियामसो आरो बायहेरायाव थाबाबो गोजाङा लान्थि थानो हायो आरो ओमफ्राय न' सिङाव थाबाथ' ओरैनो गुदुंसो मोनायावबो खम्बलफोरबो जोमनांलाया उन्दुनायाव ओरैनो थान्दा आराम उन्दुनो हायो जेरै जोंनियाव गरम बोथोराव एसे बारफोर बारब्ला एसे थान्दा मोनो बेफोरबायदिसो आरो औ दा जों थानाय बे बेंगालराव नालाय बेंगालराव गोजाङा आरो आराम थानो बिराद मोजां जोंनाव खम्बलबो गैया नै नायनो हागोन नोंसोरो जोंनाव खम्बलबो गैया नै गांसेबो खम्बल गैया बेलाय बिसिनायाबो नै बुरला जाला खम्बलनि बे गांसे दं आरो बे गोबाल' ओरैनो माबाबाल' उन्दुयो जोमो आरो बिसोरबो ओमफ्राय माबाबाथ' बांद्राय गोजांथारबाल' जोमो आरो एखमबा अखाफोर हाबा एसे थान्दा गोलैयो ओमफ्राय बाखि मिडियाम आरो जोंनि गरम बोथोराव बोरै बारफोर बारनानै मिडियाम थान्दा आराम मोनो बेफोरबायदिसो मोनो आरो दा डमिकाइन्स लाभ फ्रम क'क्राझार थेंक इउ स' माच क'क्राझारनिफ्राय नायदों बिथाङा जों चिरांनि नोंथाङा क'क्राझारनिफ्राय ना बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चेनेलखौ नायबाय थानायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय बिदिनो नोंथांमोन सापर्ट होबाय थायोब्ला जोंनि चेनेलाबो सानसे समाव एसे मोजाङाव थांगोन होननानै सानो आरो नङाब्लाथ' जोंनि चेनेलाबो बिदिनो गोदोलांनोबो हागौ आरो थारमाने अलरेडि गोदोलांखाबानो अनेक खमायलांबायानो माने साबसक्राइबार दंबाबो इसिबां साबसक्राइबार थानायसिबां जोंनि माबाया भिडिअफ्रा भिउस थाङा आरो हाजार भिडिअ मोजाङानो हगारो मानो जोंनि भिडिअआ थाङा आरो बिदि 10K बा माबाफोरखौ थांफिनला आरो सिगाङाव जेरै थाङोमोन दा बिदि थांला आरोना दावराव दावसि गैयाना आदा दावराव दावसियाथ' गैया बर्थमान एखमबा जोंनि बे थानाय गुदियाव जौ लोंनानै गावसोर दावराव दावसि जायो आरो ओमफ्राय दा जों थानायावथ' बाहेराव रावबो कानाडाबो गैया गावसिनि ओरै माबानि तामिल गोजासो आरो ओमफ्राय जोंथ' तामिल भाषाखौबो बुजिया आंथ' कानाडाल' बुजियो नालाय तामिलखौ बुजिया आङो रायलायनोबो हायो कानाडाफोरखौबा ओमफ्राय बिसोरनिखौबा मा रायलायो बेखौ जेबो बुजिया आरो सम सम बिसोरो जौ लोंनानै मानानै गावसोर दावराव जालायबाय थायो आरो नांलायलायबाय थायो हरनि 1था 2था एखमबा दुब दुब दाब दाब बुलायो बेफोरबायदि अनेक जायो आरो बेवहाय दा जों थानाय खाथियाव रावबो बिदि गैया आरो कानाडायानो गैया ओमफ्राय तामिलफोर गोजा जों थानाय जायगायाव दा जोंना देन्जारसो गोजांनाया दैयानो अन्थाइ जाजोब्बाय दा लोंनोबो फुदुंना गलि होनांगौसो बाब्रे ओरैबायदि नोंसिनिखौथ' मोनथिखागौ नोंसिनाथ' माबानि नालाय काश्मिरनि नालाय ओरैबायदि जाखायनो गोजानाव थाबाबो खस्थ' जायोलै आदा माथो खालामनो गोजानाव थायाबानो उफाय गैला बे संसाराव बे जोनोमाव माने गोजानाव थानायनिफ्राय आङो माने न'आवनो थानो मोननाय नंला आं होननानै साननानै लायो आरो गावखौनो गाव मानो होनोब्ला दा जोंनि आखायाव मा दंबावो जेबो गैला बिदिनोसै आरो माने न'आव थाबाबो माने मा खामानि मावनानै जानो बे दिन हाजिरा मावनायानोसै एखे गावनाव हा हु मोसौ मोसा दंब्लासोमोन जानो हागौमोन नङा होमबा मावनानै जानो हागौमोन दा हायानो बिगासे बायदिल'सै बेफोरबायदियावलाय मा खालामबावनो आदा मा गामि नोंसिनालाय जोंनि गामिया हादानावसो आरो बे दाखालि एफेक्सन जानाय जायगा बेखौ मिथिखागौना बे सिलेखागुरि ओमफ्रायो ओरै पातालसाना होननाय बेफोरखौ खोनादोंना बेयावसो आरो गामियाव थांला ब्र' गामियाव थांनाया दानो नंथ'ला गामियाव थांनायखौ जोङो बोसोरसे बायदि थानो सानदों आरो बोसोरसेबा बोसोरथाम बेफोरबायदिनो लाना फैदोंमोन आरो ओमफ्राय मा जायो बोथोरजोंसो आरो दाना बोथोरा मा खालामो नै दाथ' कर'ना जादोंना
कर'नाया आरो जाबावलायबायना बे समाव आरो मा जाबावनांगौ जाखो थांनांगौना थांनाङा बेखौनो जों सानगासिनो आरो खोनायाखै ना मा होनदों ए जोंनि गामिया इफेकसन जानाय खोनायाखै आरो बेखौ निउसफ्राव माथो अनेक होदोंमोन बे इफेकसन जानायखौलाय सेलेखागुरि इफेकसन जानायखौलाय सान्तिपुर साइडखौ सान्तिपुरखौ खोनादोंना चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर बेंटल बेखौ खोनाबाय दा सान्तिपुराव जायो जोंना सान्तिपुर नामा औ सान्तिपुरनि बे माबा हादानाव बोथोरखौ नायनानै थांसै आरो न'आव थांनोथ' न'फोरखौ गोसोखाङो थांनो लुगैयो गावनि न'आ गोबाय गिजिबाबो गावनि न'आ सना नङा होमबा मोजांबाबो गाज्रिब्लाबो गावनि न'खौ गोसोखाङो आरो जोंनि गोरिबनि न'आलाय माबायदिथो जाबावनो नङा होमब्ला गोरिबनि न'आलाय बिदिनोसै सोर मा जाखोमादों सोर मा मावखोमादों बेखौ गासिबो नुहुरलायनाय जोंनि इन्जुरफोरखौथ' मोनथिखागौआनो न'नि इन्जुरफ्रा अखा हाबा ओमफ्रायो मा होनो मोजां उन्दुनो मोना बार बारब्ला अखा हाब्ला बेफोरबायदि आरो जोंनि न'फ्रा ओरैबायदि सिगाङाव अनेक जोङो भिडिअ हगारबाय भिडिअफ्राव नोंथांमोना नुदों जानो हागौ अनेक गोसोखाङो गावनि गामिखौ गोसोखाङो जोंहाथ' फुराना गामिफोरखौ फानजोबनानै दाथ' हादानावसो नालाय दाथ' हादानावसो दङ गोसोखाङो आरो बेखौबो हादानखौबो एकदम हाराव हाथाव जायगाफ्रानो मा होनो अखाफोर एसे हाबाथाय लामाफ्रानो गारिफोरबो सालाय जाखाया बिदिनोसै आरो जोङो बर'फोरनावलाय माथो सोथो दंबावोना बेबायदिनो गोजासै गावबा नोंबा नों आंबा आंसै ना थेवब्लाबो सानो आरोना आंनि जिउआव बांसिन खस्थ'फोरखौ हरदोंदां होननानै आङो साननानै लायो आरो गुबुनफ्रा जेखि साना आं गावखौनो गाव साननानै लायो आरो ओरैबायदि आरो उन्दैनिफ्रायनो माने जोङो मोजां फरायनो मोनाखै फरायनायबाबो मालायनि न'आव थानानै मानानैसो फरायनाय जादों आरो जोंहानि आनैनाव थानानैसो आङो फरायबोदों आरो खस्थ'नो उन्दैनिफ्रायनो मोजां फरायफुंनो मोनाखै आरो जेब्ला आङो क्लास 9आव फरायोमोन न'आव फैनानै आं क्लास 9आव फरायफैदोंमोन आरो आं मालायनाव थानानै बिदिनो क्लास 6सिम फरायदों ओमफ्राय जेब्ला आं क्लास 9आव न'आव थानानै फरायफैफिनो एगजामखौनो आं मोजां कमप्लिट खालामजोबनो मोनाखै आरो बे समनिफ्रायनो आं बायहेरायाव खारनांदों आरो दासिमबो बायहेरायावनो दं आरो दाथ' सानना लायो थैजासिम बायहेरायावनो थानांसिगोन बायदिसो मोननानै लायो आरो दा खाफालफ्रावबा दंना गैयाना खाफालफ्राव दंब्लासो न'आव थानानै जानो मोनगोन नङाब्लाथ' बेयावनोसै आरो थां गोजानावनोसै बायहेरानिफ्राय न'आव थांनो मोननाय नंला जोंना दं मेकेन्सआ मा होनफिनो सोर सोर दं आरो न'आव जोंना न'आव दा दङ आइ दङ ओमफ्राय बाबा दङ ओमफ्राय फंबाय सानै दङ बिनानाव सानै दंबावो आरो ओमफ्राय आब' दंमोन आब'आ हाबा जाबाय बेनोसै आरो दा न'आव बाखि थानायखिनिया माखासेयाथ' गैखालानो मिथिखागौ सिगां समावबो आंहा सासे फंबाय दंमोन आरो आंनिफ्राय उन्दैसिन आंनिफ्राय आनजाया गैया मानो होनोब्ला आंनि आनजायाबो गोमादों आरो बेबायदिनो लोमजानानै बा माबा मोनसे मा जाहोनाव गोमादों बेखौबो बुंजाला बिराद गिदिर दा मानो होनोबा आंनो देरसिन नालाय आंनो नायजोबनांगौ आरो हि आदा मनजित ब्रह्म हि आदा होनदों हाय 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 नोंथांखौबो आंनि लाइफआव बरायहरनानै लाबाय बरायनानै लानाय जाबाय आरो माबोरै दं मनजित ब्रह्म जोंना मा होनदोंमोन रमैकेन्सआ गिदिरानो फेमिलियानो बेयाव गिदिरानो बिराद गिदिर आरो जोंनि फेमिलिया
गिदिरानो गिदिरखा आंनो दा देरसिन जानानै दङ नालाय उफाय गैया आंनि आखायावनो दङ दा नायनांगौफ्रा आंनि आखायावनो गोलैनानै दङ आरो बिनानाव सानै दं फंबाय सानै दंबावो फंबायाबो देरबाय दा देरनाया सासे ओमफ्राय सासे उन्दैयावनो दङ आरो दसे र' दा फैफिनगोन आं र' 5 मिनिटनि उनाव जोंबो नै ओंखाम संनांगौ जानांगौनि टाइम जाबाय जोंबो लाइभखौ बन्द'सो खालामथ'नोसै बायदि मोनदों आरो मा खालामदों आदा दङ जिरायनानै नै माथो खालामनो जोंना नै एक्ट्रिसाबो ओरै सेल्फि लागासिनो नुबाय सेल्फि लानायावनो फट'गा मोनबेसे सेल्फि लाखो नै नुवाखै सेल्फि लागासिनो आरो जिरायनानै दंथ'यो ओंखाम ओंख्रिबो सङाखै मा होनदों जोंना डमिकेन्सआ बेसे टाइमाव जायो आदा नै जोंना टाइम गैयालै खुनु टाइम गैया एखमबा बिराद लेट जायो जानायफ्रानो दाबो सङाखै दोनै लथं फथं दङ सुवाखैनो जेबो खालामाखै नै ओरैनो लथं फथं दङ नै दाबो नैबे कुकार नै ओमफ्राय कुकारा मोनसे सुखानाय दं नै गोजौआव लथं फथङैनो दंथ'यो आरो जाथ'वाखैनो लथं फथं दंथ'यो जानोसै टाइम जाबाय फैदो सुनोसै रुमखौ नायनो हागोन र' नै रुमा जाहैबाय नैबे जाहैबाय नै थोरसि सुग्रा मा सुग्रा बेजों दै फैयो एखमबा फैया दैयाबो सानसे बाद सानसेसो आरो ओरैनो दै फैनाया बेनो रुम आरो नैबे जाहैबाय किटचेन रुम बेयाव थोरसि सुग्रा माग्रा बेयावनो आरो ओमफ्राय बाथरुमा बायहेरायावसो गोजा बेयो किटचेन रुमा एसे फिसा ओमफ्राय नैबे जोंनि सफा नै मालायनिफ्राय बुथुमना लाबोनाय सफा बेयो नैबे ओमफ्राय ओरै जों माबा माबि दोनग्रा दङ नैबेजों नै जोंना पर्दायाबो नै खिरखिया बेबायदि खिरखिया मोनसेल' बेबायदि बे आरो नै रुमा ओरै दरजा हाबनाय लोगो लोगो उन्दुनांगौसो नै जोंनिया बिदिसो बेनो आरो जोंनि रुमा फिसाल' बारा गिदिर नङा नैबेबो जोंना नै बे उन्दुग्रायाबो जोंनो अननानै होफैनायसो आरो सिगाङाव जों हायावसो उन्दुयोमोन नालाय बिदि माबा गैयामोन जों हायावसो उन्दुयोमोन आरो बे समाव जोंनो अननानै होफैदोंमोन आरो साब्रै लोगो नांनानै जोंहा बेंगालराव थाग्राफ्रानो होफैदोंमोन आरो बे बुस्थुखौ जोंखौ अननानै जोंनि खस्थ'खौ नुनानै होफैदोंमोन ओमफ्राय बेखौ हरखांनायनि उनाव नैबेखौ जोंनो हरखांनायनि उनाव नैबेखौ रुम मालिकआ बायनानै हरदों आरो जोंनो बेखौ बायनानै हरदों नोंसोरनो थाखाय उन्दुनो थाखाय गैयानदां होननानै बेखौ बायना हरदोंमोन आरो बे समाव नैबेखौ होफैखाबायमोन जोंना लोगोफ्रा जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थानानै नुनानै जोंखौ हायाव उन्दुबाय थानाय नुनानै हरफैदोंमोन आरो लानानै फैदोंमोन मालिकआबो बिदिखौ मोननै बायना हरदोंमोन ओमफ्राय जोंनि लोगोफोरनो माखासेखौ हरबाय आरो रुमजों थोले थाफाबा बिराद लेथ्रा जायो नोंगौ लेथ्रायालाय बिराद जायो आरो मोनामोबो ना बिरादनो मोजाङानो रुमा दा मोजाङालाय रुमफ्रालाय मोजां ओमफ्राय दैखौनो जों प्रब्लेम मोननानै दं आरो दैयासो माने अनेक प्रब्लेम जानानै दं आरो ओमफ्राय आंना मोदोमाबो ओरैबायदि मानगासिनो ना एलारजि जागासिनो दं दासिमबो टमेट' जाबानो जायो बेदरफोर जाबाबो आं जेबो थाल मोना माननाय मानायफोरखौ ओमफ्राय जेब्ला टमेट' जायो अब्ला माननायखौ आं बिराद मोनो आरो बेबायदि जानानै दङ दा घटनाया ओरैबायदि घटना बे टमेट' जाबाथाय जाखायो दाखालिफोर मुलि जानानै हामबायमोन मुलिया दाबो दङ नै बिराद गिदिरनो दाबो दङ नै मुलिया जागासिनो नै बेफोर मुलिखौ नै बे दङ ओमफ्राय बेयो नैबे खुरुफोर जानायाव बिराद मोजां नैबे मुलिया बे खुरुनि थाखाय बिराद मोजां मुलिखौ नायनानै ला बेयो सोरनावबाफोर खुरुफोर दङबा बेजों बिराद मोजां हामो ओमफ्राय नैबे मलमखौल' होनांगौ आरो नैबे मलम मोनसे ओमफ्राय बेखौ फुनखांनायनि उनाव बेखौ फुनना लानांगौ बे गोरान खालामो ओमफ्राय बेलाबो होयो आरो बे माननाय सिथर जानायफोरखौ बेलाब होजोबो बियो बेखौथ' गारनांसिगोनानो टमेट'खौ जानाय नंला नङाबा ओरैबायदि गाज्रि टमेट'खौ आङो गारसिगोनानो आरो
लोगोफोर गोबां रायलायबायबो बारा रायलायजोबनो हानाय नंला आंना मबाइला चार्ज गैला आरो फुंनिफ्राय सानसेजों दिनै चार्जखौनो होनो मोनासै नालाय चार्ज गैलानो जोंना डिउटियाव थानाय टाइमावबो एसे जोङो बिदिनो गानफोर नायलायबाय थायो आरो एखम टाइम पास खालामो टाइम माबानायनि खामानियालाय ओरैबायदि मोजांलै ओमफ्राय जोंना फैसा होनायखौनो आं फसाया फैसा होनायानो माबा एसेल' बुजायो दिनै खावसे होबाय आरो गाबोन खावसे बिदिसो होयो खेबसेनो ज' होआ बिनि थाखायनो आं मोजां मोनासै आरो जों जानुवारियाव गुबुन सोलायनोसै आरो जानुवारियावबा मोनसे खामानि मोजां मोनबाय जों सानैबो बोराय बुरै ज' मावगोन ओमफ्राय थानायाथ' रुमा गोदान रुमाव थागोन बे रुमाव नङा आरो बे रुमखौ गारनानै दस्रायावसो जों थांगोना माने बिनिफ्राय 8 किल'मिटार जायो बेयावसो थांगोन आरो बाव जों मावहैगोन बिनि गिफ्ट दखानाव आरो गिफ्ट दखानाव मावहैगोन जों गैया खेबसेनो ज' होआ माने खेबनैसो होयो आरो एखमबा खेबथाम गाहाम जालायलाङो 3000 4000 बेफोरबायदिल' बुजायो एसेल' फैसाखौनो बेफोरबायदि बुजायोबा सोर मानसिया मोजां मोनो नङा होमबा ओमफ्राय फैसाखौनो बियाबा होआ मालिकआनो ओरैबायदिना बिबासो होयो फैसाखौ बिनांगौसो लाजिलायलाङो एखमबा 40 बार गाहाम जायो बिनायानो गावनि मावनायखौनो बिनानै लानांलायगौसो आरो बिसोर मोनथिनांगौना गावसिनि होनांगौ टाइमखौ नङा होमब्ला बेनिखायनो मोजां मोनासै आरो बे खुनुरुखुम बे मासखौ फोजोबनोसै डिसेम्बरखौ फोजोबनानै जानुवारि 3-4 थारिखआव जोङो गोदान खामानियाव थांसिगोन आरो बैयावबा जेबो सिन्था गैला बैयावबा जों बोराय बुरै सानैजों ज'बो मावनो हाबाय खामानिया सानैजों ज' जासिगोन लोगोफोर आंना माबायाबो मबाइलाबो चार्ज गैला आरोना 1%ल'सै नोंथांमोना गाज्रि दामोनसै जोङो गाबोन रबिबार गाबोन जोङो एसे थाब लाइभ फैनो नाजागोन गाबोन साननै 12टा-1टानिफ्राय सुरु खालामगोन गाबोन 12टा-1टानिफ्राय फैबानो जाबाय जोंनाथ' नेटआ जोबनो थाङा नालाय 5Gआव नेटआ जोंना आनलिमिट सोलियो नालाय 5Gआव जोबा आरो जेसेबांखिनि नाया मानो 5Gआव नेट जोबा नालाय गाबोन जों सानाव लाइभ फैनो नाजागोन माने आं हारसिंल' जागोन लाइभ फैनाया नोंबा जेखौ नुनाय नङा आं हारसिंल' फैगोन आरो नोंथांमोना गाबोन 1टा बा 12टायाव फैनानै नेफैबानो जाबाय बाय बाय गुड नाइट बाय बाय सबको जय बर' हारिनि गुड बाय।